उपेन चन्द्र दास राबानि सारादुखौ थांनाय सानखालि मेहेरगोनाङैनो खुंफुङो। उपेन चन्द्र दास राबानि अबथिरा जिउ गोमानायाव ओनसोलाव बयबो दुखु मोनदों। जायनाखि बयबो बिथांनि सारादुआव फैनानै बिथांनि सावगारियाव बिबार बावना गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबदों। उपेन चन्द्र दास राबाया थांनाय 16 मे खालारखालि गुवाहाटीनि मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव गावनि देहानि जब्राखौ फाहामथाय लाबाय थानाय समावनो अबथिरा जिउ गोमायो। मख'नो गोनांदि उपेन चन्द्र दास राबाया बाक्सा जिल्ला देबसारा थांगुरियाव थानाय नेहरू रिजनेल हाई स्कुलनि सासे बयजोंबो मोजां मोनजानाय गोख्रों आरो गुनगोनां फोरोंगिरिमोन। फोरोंगिरिजों लोगोसेयैनो उपेन चन्द्र दास राबाया ओनसोलनि गुबुन गुबुन आफादफोरजों लोगोआव थाफानानै समाजनि हाबा मावोमोन। दिनै बिथांनि 66 बोसोर बैसोआव अबथिरा जिउ गोमानायखौ लानानै बयबो दुखु मोनदों आरो बिथांनि सारादुआव बिथांखौ बयबो मान बावफैदों। আমাৰ আজি শ্ৰদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠানত যিসকল ব্যক্তি উপস্থিত আছিলে তেখেতসকললৈ মই ধন্যবাদ জনাইছোঁ। উপেন্দ্ৰনাথ দাসদেৱ আমাৰ যোৱা 16 মে'ত ঢুকাইছে। তেখেতৰ জন্ম হৈছিল আমাৰ 1957 আৰু কৰ্মজীৱন আৰম্ভ হৈছিল আমাৰ নেহেৰু আঞ্চলিক হাইস্কুলত এজন সহকাৰী শিক্ষক হিচাপে 1 ছেপ্টেম্বৰ 1978 আৰু সুদীৰ্ঘ তেওঁ চাকৰি জীৱন সমাপ্ত কৰি 2017 তেখেত অৱসৰ লয় আৰু তেখেতৰ পৰিয়ালত আমাৰ দুজন ল'ৰা আৰু দুজনী ছোৱালী আছিলে। তেখেতসকল দুয়ো বৰ্তমান সংস্থাপিত হৈছে আৰু তেখেতক আমি বিভিন্ন অনুষ্ঠান প্ৰতিষ্ঠানৰ লগত জড়িত আছিলে। যেনে ধৰ আমাৰ ৰাসৰ সম্পাদক আছিলে এটা সময়ত আৰু কনকলতা হাইস্কুলৰ প্ৰতিষ্ঠাপক সম্পাদক আছিলে আৰু গাঁও সমাজৰো তেখেত এজন সভাপতি সম্পাদক আছিলে এটা সময়ত আৰু তেখেতৰ সমাজত যথেষ্ট পৰিমাণৰ অৰিহণা আছে। তেওঁৰ বিষয়ে আমি ক'বলৈ গ'লে আচলতে যিখিনি কৈছোঁ সেইখিনি খুব কমেই হয়। গতিকে আমি তেখেতৰ আজি শ্ৰদ্ধাঞ্জলি অনুষ্ঠানৰ যোগেৰে তেখেতৰ চিৰশান্তি লাভ কৰক, স্বৰ্গত বসবাস কৰক এইখিনি কামনা কৰিছোঁ। पायनिर एकाडेमि बरमायाव HS पास इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बरमायाव HS पास इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बरमायाव HS पास इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बरमायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बरमायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyborma.organization आरो pioneeracademyborma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।